जाखो ना बै जाखो ना सोर जाखो सिनायनो मोनासै खोन्थालांदो साबे दे माया फिसौफोर आं जारा फाजाखैलै लाबोदोब्रा गस्ला खर गांसे गय फाथै जरासे गस्ला खरनो गय फाथै सोर सोरनाव था मोनायाव दे आबौ जानायनि सिगां जों संख्रिसिरि नौनारि फिसाफोरनि खेराइ फुजा फालि होनाया माबोरै माबोरै जाखो फोरमायलांदो आबौ गया सिङाव सोखानांगौ होनदों नोंखौ जोनोमगिरि बिमाया बैसो माथायाव हान्थुखरायनानै जोनोम नोंखौ फसंनानै जोनोम होआखै फिसौ बैसो मुथियाव हान्थु खरायनानै जेब्लायबो जोंनोबो सोमजायनांगौ देलै फिसौफोर आंहाबो बिहामजो मंग्लिखौ नागिरनोसैलाय सोबादोलै फिसौफोर
माबलाय खालाथिं खाला गोजों सिरिफ्राय दे आब' एसे फोरमायलांदो जों खाख्रमारि संखिसिरि फिसाफोरनि बोसोरफ्रोमबो खेराइ फुजा फालिहोनाया माबोरै जालांखो एसे बोसोन होलांदोब्रा आब' दे आब' फोरमायलांदो एसे मुनुसमाया फिसौफोर खोनासंलै दिनै नोंसोरनि रेबें प्रसाद मुथा होनानै मोखां गोसोम खुगा गोलाव गावरिमा जरानि रोंखांनायजों दिनै जोंहाबो जोबोर गोसो खुसियै आगानखौ सोलोंबाय मुनुसमाया फिसौफोर दिनै जोंखौबो लेंहरनो दाबाव बोसोरनि खालाव खेबसेल' मुनुसमाया दिनै दामै देयै खेराइनि थानसालियाव सिबिसालियाव गोसो मोनसे जानानै जेब्लाबो बोसोरनि खालाव बोसोर खेराइ फोरबोखौ दिनै खेराइ फुजाखौ दिनै खुंलांनो सिबिलांनो दाबाव दिनै जोंबो गथ' सासेगोन जोंबो अरायबो दिनै सैथो गैया बैथो गैया दागा मुनुसमाया दिनै खोला फारसे मोखां जानानै जोंनो दिनै फाथालिखौ जोंनो सोमलायनांगौ गायनांगौखौ नोंसोरो दिनै बावगारना थानो मोननाय नङा मुनुसमाया दिनै गावजों गाव एना एनि दाजा जेरैहाय जोंबो नोंसिनि खेराइ थानसालियाव जेरैहाय गोसो खुसियै जेरैहाय आगानखौ सोरबोदों आसार बिसार बिसारसालियाव बिसारखौ खालामनो गोसो जायो मुनुसमाया दाबाव फिसौफोर जेब्लायबो बान्दोबा फारिखौ फावखा होनानै अयथाम आरो फाथावा महरखौ लानांगौ सारि सारि फाथालियाव बेसां मुथा होनानै जोनो मोदाननाय थुंग्रियाव खख्लिं हाना होनाय सोमदांनाय फरायनायखौ नोंसोर बावगारना थानो मोननाय नङा मुनुसमाया फिसौफोर दे आब' नोंजों लोगोसे साबेसे फैबावगोन एसे फोरमायलांदो आब' सानै फैबावगोनलै फिसौफोर दे फिसौफोर आहाबो